खुलुमबाय रायजोफोर दिनै फुंबिलिनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङा दङ नीट इउजि आनजादा फिन बोहैथि बोसोरनि नैथि खेबनि थाखाय 21 जुन खालाराव जाफिनगोन। नेशनेल टेस्टिं एजेन्सि थामहिनबा NTE आ बृहस्पतिबाराव सोंथि बिलाइ आरो इभ्यालुएशन सिस्टेमनि मडेलजों लोगोसे माखासे गोनां खारिथि फोसावदों। ससियेल मिडियानि गेजेरजों NTE आ फोरमायथिनाय बायदिब्ला नीट आनजादा जानो थाखाय गेजेराव साननैल' सम दंसै। साफ्रोमबो बिजाथिया जाय आनजादनि थाखाय गोब्राब खस्थ' खालामदों आरो मोजाङै थियारि खालामगासिनो दं, दा नोंथांमोननि नाजानाय फिथाइखौ जाफुंहोनायनि सम जाबाय। मैया आसाम केबिनेट जथुमाव सोलोंथाइ बिफानजों गोजौ थाखोनि जथुमा जानानै थाङो आरो बे जथुमाव माखासे गोनांथार आयदाखौ लानानै सावरायनाय जालाङो। फारियै माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायनाय जादों, जेरै फोरोंगिरि थिसनथाइ हाबाफारि, सोरखारि आदर्श फरायसालि, गोदान मासि सोरजिनाय, गोजौ सोलोंथायाव फरायसालि नागारनाय, जाथाय होबथानाय, निजुत मयना, निजुत बाबु, बेसेन नाङै स्कुटार, बेसेन नाङै साइकेल होनाय, बेसेन नाङै फरा बिजाब, बेसेन नाङै मुं थिसननाय आरो माखासे बेबायदिनो गोनांथार आयदानि सायाव जथुमा जानानै थाङो। रुंसारि जुबिन गार्गनि सावगारि एरखांनाय सावगारिखौ खोमोरनाय जायगायावनो फिन एरखांबाय जुबिन गार्गनि सावगारिखौ। गणेशगुरियाव गोबांथार सुबुंफोरनि अनसायगिरिफोरनि थुबुराव नुजाथिनायनि गेजेरजों फिन गाब फुनना जुबिननि सावगारि एरबाय मार्शाल बरुवा मुंनि सुबुङा। लोगोसे जुबिन गार्गनि न्याय नांगौ होननाबो दुंहाव थासारिजों स्ल'गान होयो जुबिन गार्गनि गोबां अनसायगिरिफ्रा। जुबिननि सावगारि खोमोरनायखौ लाना बेरेखा खालामदोंमोन जुबिननि अनसायगिरिफ्रा। जों मिथिगौ BTC आव प्रमद बर'नि दैदेननाय UPPL सोरखारनि खुंथाय समाव दुरान्ड कापआ क'क्राझाराव खुंजाबाय थादोंमोन। नाथाय बे बाराव क'क्राझारनि सोलाय गुवाहाटीनि इन्दिरा गान्धी एथलेटिक्स स्टेडियामाव खुंजागोन दुरान्ड काप 2026 आ। फैगौ जुलाइ आरो आगस्तनि गेजेरावनो दुरान्ड काप 2026 आ खुंजागोन होननानै फोरमायथिदों बिश्वजित दैमारिया। भारतीय रौनिया बिफाननि गाहाय बिबानगिरिफोरा तामुलपुराव थानाय रौनिया बिफाननि मावखुलियाव दुरान्ड काप फुटबल टुर्नामेन्टखौ बिथा खालामनानै आसामनि गेलेमु बिफाननि मन्त्रि बिश्वजित दैमारिजों सावरायदों आरो गुवाहाटी सुरसजाइ स्टेडियामाव खुंफुंनो थाखाय इसारा होदों। क'क्राझार जिल्लानि माइबं नोगोराव सोमजिनाय जाथायनि आन्दोआव मा दं? बिसि साइनिपाल ब्रह्मआ अजद होदों दि बिनि फिसाया जुलि लायै सोमोन्दो दंमोन। साइनिपाल ब्रह्मआ अजद होदों दि बिनि फिसाय राकेश ब्रह्मआ सुइदमि नार्जारी मुंनि सासे हाबा जाखानाय आइजोजों जुलि जायै सोमोन्दोआव दंमोन। साइनिपालनि बायदिब्ला सुइदमि नार्जारीआ बङाइगावआव भारानि न'आव थाबोगासिनो दंमोन आरो बिथाङा गावनि अजदफोरखौ फोरमान खालामनो थाखाय फोरमान दं होनना दाबि खालामदों, जेराव कल रेकर्डिं, सावगारिफोर आरो गुबुन गुबुन फोरमान बिलाइफोर रोखा दं होननानै साइनिपाल ब्रह्मआ थांनाय सानखालि खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथिदों। आरोबाव बिथाङा बुंबावदों दि राकेश ब्रह्मखौ ओंखामाव मुलि जाहोनानै एबा मुलि होनानै बुथारनाय अजदनि सायाव मैया साइनिपाल ब्रह्मआ ओरैबायदि बुंदों दि गावखौ फासायदोंसो, आं माब्लाबाबो बेबायदि हाबा मावाखै, आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआसो आंखौ बेबादि खालामदों एबा फासायदों होननानै बुंदों। आं गथ' लानानै मा खालामनो जादों, आंखौ फिसायनि गोथै देहा खाथियावनो आंखौ गाग्लोबदों, बेफोरबादि बाथ्राखौ बुंथिदों। नाथाय बेसेबां सैथो? बिसि साइनिपाल ब्रह्मनि खोथाखौ लानो ना बेराफारसेथिं बिखुनजो पार्बती ब्रह्मनि खोथाखौ लानो? दायो बुथारनाय अजदआव साइनिपालखौ पुलिस बिफाना एबा क'क्राझार पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय होननाबो मिथिनो मोननाय जादों। धुबुरी जिल्लायाव फरायसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव फोरोंगिरिखौ खादों। हमजानाय फोरोंगिरिखौ दिलवार आली होनना सिनायथिनाय जादों। धुबुरी जिल्लानि प्रताप चन्द्र हायार सेकेन्डारि स्कुलनि फरायसाखौ आथोनारि सोमोन्दो लाखिनायनि दायाव पुलिसा गौरिपुरनिफ्राय हमनो हायो दिलवार आलीखौ। जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनायखौ खालामगासिनो दं होनना मिथि मोनदों। BKWSC निफ्राय बर' फरायसुलि आरो फरायसुलाफोरनो 450 खान स्कुल बेग राननानै होदों। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय हालामनि बर' फरायसालिफोराव BKWSC निफ्राय माखासे फरायसाफोरनो स्कुल बेग हरनायखौ गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गेजेर जनाय दखरा खौसेथि बर' सुबुं आफादा
जथायै बर' फरायसालिनि फरायसाफोरनो गासै 450 खान स्कुल बेग राननानै होदों आरो बेग राननायनि सोमोन्दै गेजेर जनाय दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादनि आफादगिरि रजनि रामसियारिया सुंद'यै गोनां बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। मोनसे गोग्गाथाव खौरां। बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बटानि बिफाननि बिजिरसंगिरि रिसार्च स्कलार बर'नि फिसा डक्टर तनुश्री बसुमतारिया ANRF ITS ग्रेन्ड एवार्ड मोननो हादों, जेराव अनुसंधान नेशनेल रिसार्च फाउन्डेशननि बान्थाखौ बिथाङा मोननो हादों। बिथाङा बे बान्थाखौ खोला करियानि इउनिभार्सिटि अफ सेउलाव खुंजानो गोनां G2026 आव बाहागो लाहैनो थाखाय मोननो हादों। बिथाङा बे बिजिरसंनायखौ प्रफेसार हेमेन्त शर्मा बिथांनि दिथा होनायाव मोननो हादों। आसामनि गिबिसिन आइजो फायार इन्जिनियार महरै शिबांगी सन'वालआ जानो हादों होननाय बाथ्राया नंखाय। आसामनि तिनिसुकिया जिल्लानि दाङरिनि शिबांगी सन'वालआ नागपुरनि नेशनेल फायार सार्भिस कलेज NFSC निफ्रायसो BTech आव गिबिसिन आइजो, नाथाय फायार इन्जिनियारनि आसामनि गिबिसिन फायार इन्जिनियार जानो हानाय आइजो नङा। बाथ्राखौ बुंदों पद्मा मुसाहारिया। मख'जाथावदि शिबांगी सन'वालनि सिगांनो इं 2023 मायथाइयाव इन्स्टिट्युट अफ इन्जिनियारिं एन्ड साइन्स इन्दौर थामिनबा मध्य प्रदेशनिफ्राय बेचेलर अफ टेक्न'लजि फायार टेक्न'लजि एन्ड सेफ्टि इन्जिनियारिंआव डिग्री मोननो हानानै अइल इन्डिया लिमिटेडआव सेनियर फायार इन्जिनियार साख्रि मोननो हादों। चिरां जिल्लानि बेंटल गेटनि पद्मा मुसाहारिया नाथाय बिथाङा गोरोन्थि फोसावनायखौ लानानै खौरां मेलनि गेजेरजों रोखा खालामनानै होदों। राकेश ब्रह्मखौ ओंखामाव मुलि होनानै बुथारनाय अजदनि सायाव फिनजाथाय होफिनदों बिसि साइनिपाल ब्रह्मआ। साइनिपालआ फोरमायथिनाय बायदिब्ला गावखौ फासायदों। आं माब्लाबाबो बेबादि हाबा मावाखै। आंनि फिसायनि सम्पतिनि थाखायनो आंनि बिखुनजो पार्बती ब्रह्मआ आंखौ बेबादि खालामदों। आं गथ' सानैखौ लानानै मा खालामनो जादों? आंखौ फिसायनि गोथै देहा खाथियावनो आंखौ बुदों होननानै बेफोरबादि अजद खालामदों। बे बाथ्राखौ बुंदों बिसि साइनिपालआ। नाथाय बेसेबां सैथो? बेराफारसेथिं राकेश ब्रह्मनि आंगो बिमाया साइनिपाल ब्रह्मआनो बिस लागायनानै बुथारदों होनना अजद खालामदों। दायो बुथारनाय अजदआव साइनिपालखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय होनना मिथिनो मोननाय जादों। फिन आरोबाव मोनसे दुखुनांथाव खौरां। क'क्राझारनि सेरफांगुरियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा। ट्राकनि सौग्रावनायाव सासे फरायसुलिनि जिउ खहा जानाय जाथाया ओनसोलाव दुखुनि थासारि लाबोदों। थैनाय फरायसुलिनि मुङा दिया ब्रह्म। बेराफारसेथिं आरोबाव दीपान्जलि मुंनि गुबुन सासे फरायसुलिया गोब्राब थासारियाव दं। स्कुटिजों जयै थांबाय थानाय समावनो गंसे ट्राकआ होख्रेमलाङो। गोबारै खारनाय ट्राकआ होख्रेमनानै गालाङो होनना फोरमायथिदों। दतमानि बरसिजरानिफ्राय सेरफांगुरिनि रामफल बिल सुइस गेटआव बेरायनानै न'आव फैफिननाय समाव बे दुखुनांथाव जाथाया जायो होनना मिथिनो मोनदों। सानैबो दतमा इउएन एकाडेमि फरायसालिनि फरायसुलिमोन। गुवाहाटी नोगोरमानि लालमाटियाव थानाय महेन्द्र श'रुमाव सिखाव खालामग्राफोरखौ बशिष्ट पुलिसा हमनो हाबाय। श'रुमनिफ्राय सिखावफ्रा CCTV, AC पाइप्स, इलेक्ट्रिकेल तार बायदि बायदि गुबुन गुबुन मुवा बेसाद खावनानै लांदोंमोन। हमजानाय सिखावफोरा फारियै हातिगावनि मृदुल आली, त्रिपुरा रडनि शंकर पाठक, मेघालयनि रिबयनि जसमिनारा बेगम। बिसोरनिफ्राय गुबुन गुबुन खावनाय मुवा बेसादफोरखौबो पुलिसा जब्द खालामदों। बर'नि फिसा रितिका मुसाहारिया स्पर्ट्स महोत्सव 2026 आव थाखो 11 बिगियान आयदानि बेलायाव सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों। क'क्राझार जिल्लानि थागिबि आरो दा रियेलिटी पाब्लिक स्कुल क'क्राझारनि 11 थाखोनि फरायसुलि रितिका मुसाहारिया दा इउनाइटेड काउन्सिल अफ मार्टियेल आर्ट्स, योगा एन्ड फल स्पर्ट्स फेडारेशनजों खुंजानाय स्पर्ट्स महोत्सव 2026 आव थाखो 11 नि बेलायाव सेथि मासियाव जायगा आवग्रिनो हादों। बे बादायलायनाया सोनाब बेंगलनि सिलिगुरियाव खुंफुंजादोंमोन। बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरोबाव फोसावनो लादों गेदेमा रन्जन दैमारिनि बागै। जों मिथिगौ एबा बयबो मिथिगौ दि मोनसे समाव आलादा रायजो बड'लेण्डनि थाखाय आखायाव हाथियार लानानै सोमावसारबोनाय, हारिनि रैखाथिनि थाखाय सोरखारनि हेंथायै दावहा नांबोनाय, बयजोंबो मोजां मोनजाग्रा रन्जन दैमारिया दासिमबो जोबथेसालियावनो दं।
नाथाय बिथांखौ उदां लाबोनांगौनि थाखाय आथिखालनि दैदेनगिरिफ्रा जेबो गोसो होयैखौ नुनो मोन्दों एबा जेबो गारां दिखांनायखौ नुनो मोन्दों। CBI केसजों एक्टिभ जानानै थानायनि जाहोनाव बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा दासिमबो जेलावनो दं। बिथांजों लोगोसे माखासे बारग' NDB केडारफोरा माब्ला जेलनिफ्राय उदां जागोन? बे बाथ्राखौ मख'नो गोनांदि सुप्रिम कर्टनि गोदान हियारिंनि थारिखआ फिन आरोबाव फोसावजानो गोनाङा फोसावजायाखै। उकिलफोरनि सम मोनै आरो गुबुन गुबुन आयेनारि जाहोनफोरनि थाखाय हियारिंआ दोनथ'जागासिनो दं। बेराफारसेथिं बिथां गेदेमा बिनानाव अनजालि दैमारिनि नाजानाय आरो गोबां बारग' NDBफोर केडारफोरनि नाजाबोबाय थानायजों गोबां खेब हियारिं जानानै थांदोंब्लाबो मोजां फिथाइ थायाखै, जेराव गोबां खेब बेल हियारिं जानो गोनां समावनो उकिलफोरनि सम आरो खाबु होनो हायैनि जाहोनाव गेदेमा रन्जन दैमारिनि हियारिंआ आद्रा जानानै थागासिनो दं। माब्ला बिथांनि फिन हियारिंआ जाफिनगोन? आसा खालामो थाबैनो बिथांनि हियारिंआ जागोन आरो मोजां फिथाइ थायगोन आरो बिथाङा जोंनि एबा बर' हारिनि गेजेराव उदां जानानै फैनो हायो। बेराफारसेथिं बर'नि गोबां गोजौ थाखोआव थानाय दैदेनगिरिफोर, राजखान्थिगिरिफोरा आथिखालाव मानो जेबो गारां बुङाखै एबा मानो जेबो गारां दिखाङाखै? सोरखारनि फारसे मानो जेबो बाथ्रा बुङाखै? उदां खालामनांगौनि थाखाय सोरखारनि हेंथायै बाथ्रा मानो बुङाखै? सोर गारां दिखांगोन गेदेमा रन्जन दैमारिनि थाखाय? बेखौ उननि समासो फोरमायसिगोन। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय रुरेल एकाडेमिया लानानै फैदों नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। थांनाय SSLC आरो हायार सेकेन्डारिनि आनजादाव जाय फरायसा आरो फरायसुलिफोरा उथ्रिसारनो हायाखैमोन एबा फेल जादोंमोन, बेनि थाखाय रि-एग्जाम होफिननो गोसो गुदुं फरायसाफोरा थाबैनो बरमा सेकेन्ड गेटआव थानाय रुरेल एकाडेमियाव मुं थिसनफैनानै मेट्रिक आरो HS आनजादखौ होफिननो हागोन। बेनि अनगायैबो जाय फरायसाफोरा थांनाय मेट्रिक आरो HS आनजादाव नांगौ बादि जौखोन्दो एबा मार्क्स लानानै उथ्रिसारनो हायाखैमोन, बिथांमोनाबो बे रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामफैनानै मार्क्स इमप्रुभमेन्ट खालामनो हागोन। स्ट्रिम हिसाबै आर्टस, साइन्स आरो कमार्सनि गासैबो फरायसाफोरा रुरेल एकाडेमियाव एडमिशन खालामनो हागोन। बेनि थाखाय थाबैनो 8761903455 नङाब्ला 87203585 जानबुं नम्बराव जगाजग खालामहरनो हागोन। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां, बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव।